যে বরফ হ্যাঁ দফানি বমুলাই যেখানে সেখানে বরফ কোথায় যেখানে সেখানে বরফ খোকই আবো ভালো বরফ কোথায় কিবিনা गोबां मा दंखौ इमिडिएटलि नाबा एक्शन नाजानाय इमिडिएटलि न एफेयर नाय जखन एफेयर न ओ बारो नंगाय नरम सादि एजा टिप्रा मथनि पार्टी रो टिप्रा मथनि नेता रो बर तामले बागे जुदि डेभलप नै खांगाय दिनि अ हसारो बर नि बादा बिबिनो खाय थायो ब तिनि थुयासाय आकारे तिनि गामि आमसाय एडिसि आमसायो उन्नयन बागे खाबुमै दङ फाइदि आमसायनि नखराव जोंनाय बाक्सा जोंनि मिनिस्टार बरम गोनां बिकास देबनाय बाक्सा फाइदि जों डेभलपमेन्ट बोसोनखांनाय डेभलपमेन्ट नायथक खालायनाय जोंनि त्रिपुरा सरकारनि बरम गोनां चिफ मिनिस्टार डक्टर प्रफेसर मानिक साहाजी बतामो खाय दं बचिनि बायो गाहाम मानसुगो त्रिपुरा सानि हामखायनि बागै हनै जोंनि त्रिपुरा साराव त्रिपुरा मथानो टेम्परारि मानि पान पार्टी जटा ओ पार्टी न बुद्धि लोकराव जिदि रहका फिया बाताम लोका चाकरी क्रय कामियाम ते डेभलप क्रय कुनु मुंसा काइसा नंगनानि ओ पेपर मथ सामंता काइमानि क्रय बरो नेता म डेभलपमेन्ट मिनिस्टार रां रहया बीजेपी सरकार रां रहया बस मिसे सिरेगे बुंनि काइसा इसनते तंगै दङ रां रहया हंखाय नों बबा हायके नोंनि एडिसि प्रशासन सालगै दंबा पाब्लिक रनो फकी दङ पेपर मथनि कयटा इशु फैगोन र गनि नायदि कोइला फैका कोइला जाति ओला पार्टी ताबगे ता उनका कोइला पार्टी ओला जाति इन थांगा नरो नुगै नरो बसका रो अबन अर्थ हंखाय कामियाम जगह डेमोक्रेसी सानना लाया बरो এই যে নরেন্দ্র মোদী যিনি সরকার নাহার মূল্য সবকা সাথ সবকা বিকাশ তো নাইয়া তিনি ত্রিপুরা মথারক তিনি বরং গোনাং মায়া গোনাং প্রফেসর ডক্টর মানিক সাহেব যিনি যে নেতৃত্বে ত্রিপুরা সরকার চালাতো নাইথক খাইনাই বড় বড় সাপোর্ট খাইয়া ত্রিপুরা মথারক তিনি বরং গোনাং মিনিস্টার डेभलपमेन्ट मिनिस्टार बिकास डेभलपमेन्ट जे कामियाम जाय थांनाय नायथक नथक खालायनाय कामियाम सयो निनि गोबां मानथाय सप्ताहै दङ बर गाबना नासिगि मानिया बर साव थानसा जुदि थानसा नों नाय दङ हंगाय निनि कामियाम सयो नों तामने बगे बोलाय तोलाय खारिसा कायसा बीजेपी प्रोग्राम के नों फ्लेग कितासा तानि बीजेपी नि फ्लेग खक्सा तार माने नों बीजेपी नि फ्लेग न हमजा होता बखा बिसिंगाय फायदे नोजा फायदे सुनलाय बाक्सा सराय सायके नोजा फायदे दिनै त्रिपुरा साराव कक्राझार टाउन सोरनि जतदिन दिनै त्रिपुरानि चिफ मिनिस्टार बरम गोनां डक्टर प्रफेसर मानिक साहाजी दंसा बिकास डेभलपमेन्ट मिनिस्टार दंसा दिनै आंल' हास्टेफा दंसा न फायदे ताकेदि जोंल' सादे जुदि नों गुरु प्रब्लेम थाय हर हंगे हर सालगे सालजों फायनाय आंनि बायदि फायनाय जों त्रिपुरा साना हामजागौ जों कामियाम जों बरना हामजागौ कामियाम जों नखरावनो जों डेभलपमेन्ट खायना नायो उन्नयन खायना नायो थाइजों सिनि ताको पूर्व बक्तार साइतगा सरकार बीजेपी सरकार से हाँ इसके तो सामने सरकार बीजेपी नि सरकार से नों दे एपीएल बागनाय नों दे बीपीएल बागनाय बीजेपी पार्टी बरो गाहाय और टेम्परारि मानि पान पार्टी रो गाहाय जुदि बखा संगै दं हांगे जिनि नखरावनो जों अरे परे खायगोम लेखायाब्ले जों थानसा तिप्रासा थानसा आंनि जे सयं तिप्रासा थानसानि याप्रि आं खालाय दङ नर जत साइमानि दंना जेखाना सेखाना आं एवारनेस खालाय दङ ड्राग एवारनेस खालाय दङ ओ ड्राग एवारनेस खेमना पतन बर साजाया बर कासुं दङ एजा तिप्रा मथनि पार्टी रो तिप्रा मथनि नेता रो बर तामले बागे जुदि डेभलप नै खांगाय दिनि अ हसारो बर नि बादा बिबिनो खाय फायदे कसकांगा जों थानसानि याप्रि मा दंनाय हंगासि निनि सिनि डेभलपमेन्ट नाय नर नखना কিছুদিন सिगां जे बरफ हाँ दफानि बमुलै जेखाने सेखाने बरफ गोथारै जेखाने सेखाने बरफ खगै आबो भारो बरफ गोथां किबिना गोबां मा दंखौ इमिडिएटलि नाबा एक्शन नाजानाय इमिडिएटलि न एफेयर नाय जखन एफेयर न अ बारो नंगाय नरम सादि नों कायसानि बिरुद्ध कक सानन सिगां वानसु गया जे बर' मुखुङो ताबो बुथारजाद बुरुं बरफ दङ नर लादा लाखि नर बुरुं बसखौ नर लाखि किन्तु बीजेपी पार्टी अबख्लाया बीजेपी सरकार अबख्लाया बीजेपी सरकार नायो
थानसा गाहाम खालामखाय जाहाथे सिनि डेभेलप होननानै नरक साइमानना एडिसुआ सिनि बरम गोनां फुलफिल पावारफुल दायित्वप्राप्त मिनिस्टार बरम गोनां मिनिस्टार बिकास देब बर्मानि याक्तिसे যত বেশি এডিসিনি ফান্ড থামো नों जुदि आसुनो सादर जागोन खामखाय नों स्राय स्राय नोंनि एडिसि हाबावनो तामबागे नों अडिट खालायदो आरो नों तां रहि आंनाय जोंनि बरम गोनां मिनिस्टार रहि आहियाब्ले नों अडिट खालाय सादि जे अरा बसर सबायका जोङो ते जागा सामुं तांखा नों टिउसनदि तानि स्प्रामनो बना सोरनि बागे नों आरो जागा खुनुरु नायनाता नरो नायने दे नायक फिल्म नो का हिंदी फिल्म Onil Kapoorni film one the chief minister hinai nuno ka corrupted person corrupted leader boro makharka khitai no makharka boro ka khitai no phanja ga tangwa aw taisa muito narak de naik film jara corrupted person boro yagola uska satero kaisa boro facebook je ti prasana se jelo danai patene phane ki jelo daimi hinai hari Nina बताओ कौगा नोंजे तिप्रासार न थकी दंगनि ओ थकी दंग सनो साग्रादि एडिसि गभर्नमेंट एडिसि सरकार तंगै नों मा मोसो चाकरि तंगा साग्रादि ना चाकरि दंग ना बेतन दि मानो फायदि जों वानसो लायदि मानो जों वानसो लायना लांनाय कामियान जों लोकरो नरो बिपिएल कार्ड मायनि ताकिदि सरकार सिनिसे सरकार बीजेपी सरकार डॉक्टर प्रोफेसर मानिसानि सरकार सिङो नों ताकिदि लोकरो बरो नंगो थकी दंगनि से बंथानि कोनो पावर करे बंथानि दाम पावर ओ बंथानि किसे मिसा फान तंखो ओ फान बपाया नाय तंखा आबो पाइजा खिटो यो हामिया कफन्द बागाय दङ चलि ग्रि रक चलि फाम रक नो के बरो बाग्या सानि के नो क्रिगनि काइने दं बुको जों साबेला पागल फ्रुट चाहिँ जों मस्कल बारमानि नो खलावले नो जों बुंना कदो कदो बागो रिगनि कांथाम उनाय जाச்சு जों बागो बरो गाय रिगनि कांसा काया जानो जों बाग्याता yang borong bising borong salah yo kedeng sini dah bagai tu sini hinai engke kedeng sini bagai tu engke nang ransai petrol orang tu ham heba baru ketemu hetam mangai ba o lokho taka ransai je korab ni dongani bos kang salah aba anya nungya automatically mandagi thainai srai ke manda thainai sini bos kang sini muiloban sini borong ganang sini kami hansani maya ganang koroksa bo sreni bo status bini boy podatong sini bukung barani kaisa hamkrai mantri hini tongi tongo nukung hamkrai mantri besar lai thoklai tong tong na nukung tong na abo bin buskang sini saya jekhane sekena thangai bebak sini development unnayon ni samung tangai tongo aide te bachini oklogo borom nang kok sai khlai na tambage hinkai buskang salonor muitona de te promote party ta khlai de ते प्रमोद पार्टी वो वोट करे दे ते प्रमोद पार्टी वो वोट दिखा बुकाय एडिशनल बरो ओरै फोरे के सबाय चाइ पैसि नाय नर नुखना सावबे एग्रीमेंट खाय नुखना नर बरो सप्लायर सलो आरो ति कदो कदो नि जारा सप्लायर कन्ट्राक्टर हुकाय पाक्रि सजग रक कतै कलकरं रक नुगनाय रक जोंनाबो बकारि दङ यगला नर ताताल सावि खायमानि जे पार्टी ताता साइ खायमानि जोंनाबो कारिनाय रुदक कारिनाय चिनि बिरुद्धता थांदे चिनि बिरुद्ध थांगा मानेना निनि समपाय हायसे नोंताय आबो बसाय मालि हायसे आबो बगै फायदे बस कांसंगारि फाय दङ असंगारि व चिनि बीजेपी पार्टी परदचिनो भोट दिवै एडिसुआ जों 26 28 भोट बाङै जों जिदुइ कपाय खाय एडिसुनि हाबंगा बीजेपी सरकार फाइनेन बगै जतन स्टार्ट तानाय तानन बगै जत प्यार कमे हिनै जत ताखो ताइ बुकसं कामी आमथाइनि बुकसं ताइ ताखोसं नरन थानि अवरानि कोइ दिनै किसिसा खंगारमा तान्दानो अरना मथका ताइफिया हामबाय बीजेपी लंले बीजेपी लंले नरेन्द्र मोदी जी लंले डॉक्टर प्रोफेसर मनीषा जी लंले कैबिनेट मिनिस्टर बिकास देबबर्मा लंले राजीव भट्टाचार्य लंले विपिन देबबर्मा लंले हामबाय